हेलो लोगोफोर नैबे समाव मोनसे गोदान क्लास लाबोदों आरो बे जाहैबाय जोंहा फैगौ Ctet सेप्टेम्बर 2026 बेयाव जानो गोनां बेनिनो बड' पार्टनि बेखौ नोंथांमोननि खावलायनाय बायदि लाबोनो नाजागासिनो दङ। बेनिफ्राय नाय बेयावहाय जोङो सिगाङाव मोननै लाखांबाय सिलेबास बादियै। दा फार्स्टआव खोन्थाग्रोबावनो नागिरदों बड' पेपाराव मोननै 50% मोनसेया पेसेज फरायनाय ओमफ्राय बेयाव मा थागोन फरा नङाबा खन्थाइ नङाबा मा होनो रायथाइ बेफोरबायदि थागोन। बेनिफ्राय बेनि सायाव 5 मोनथाम सोंनो थागोन बाव ग्रामाटिकेलि आरो नङाबा फिक्सन नन फिक्सन थानो हागौ। बेनिफ्राय जोंना नैबेयावहाय फैदो 50%आव पेडागजि दङ। पेडागजिनिफ्राय कमप्लिटलि 15 मार्क्स थागोन। बेखौ नोंथांमोनहाबो नुबाय जानांगौ सिलेबासखौ नायनानै। दा बेनिफ्राय बेयावहायनो लेंगुवेजनि सायाव जेसेबां पेडागजि दं बेखौ जोबजासिम सेस्था खालामगोन। दा बेयाव नाय जोङो मोननै लाखांबायमोन केरेक्टारिस्टिक्स अफ लेंगुवेज टिचिं बिनि मोनसे थांबाय आरो लार्निं इन एक्विजिशन बेनि मोनसे थांबाय। बेनिफ्राय नैबेयाव लाबोदों लेंगुवेज स्किल बेनि उनाव दंमोन लेंगुवेज स्किल्स। बे लेंगुवेज स्किल्सनि बेलायावहाय मोनब्रैबो हाबगोन लिसेनिं स्पिकिं रिडिं राइटिं। बे खोनासंनाय बुंनाय फरायनाय आरो लिरनाय। दा बे मोनब्रैबो लेंगुवेज स्किलनि सिङावनो गोग्लैयो आरो बेनिफ्राय बे मोनब्रैबोखौबो मा बेसेबां गोनां दङ थिउरि हिसाबै बेखौ बाहाय इनक्लुड खालामनो नाजानाय जादों। बेयाव नायदो जोङो नायदिनि फार्स्टनिफ्राय लिसेनिं स्पिकिं रिडिं राइटिं आ 4 इंटीग्रल स्किल अफ ए लैंग्वेज रावनि मोनसे बियो राव सोलोंनायनि मोनसे बिखान्थि मोनसे स्किल मोनसे मा होनो आदब बेखौ जोङो नांथारगोन होनदों। बेनिफ्राय बे लेंगुवेज स्किलनि बे मोनब्रै आदबनि बेयाव फार्स्टआव एसे ओरैनो बुंफोरनाय दङ बेखौ नोंसोरबो फरायनो हागोन। बेनिफ्राय नायदो इम्परटेन्ट बाथ्राया मा बेखौथ' बयबो मिथिखाबाय फैबायानो थाखायो बे मोनब्रैनि प्रसेस राननायनि बेखौ गोसोआव लानांगोन LSRW लिसेनिं स्पिकिं रिडिं राइटिं बे बिदि खारगोन बेखौ गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय आरोबाव जोंना मा होनदों बेवहाय मेथड गासैखौबो सोफानो लाजानाय जागोन। नाय मोनफा मोनफा बे सिगाङा ओरैनो थरलि होनाय जादों। बेनिफ्राय नायदो NCF नेशनेल कारिकुलाम फ्रेमवर्क 2005 आबो बेखौनो मा होनदों मा लिसेनिं स्पिकिं रिडिं राइटिं बेखौनो मा होनो जेनेरेलाइज स्किल होननानै फोसावनाय जादों। गथ'फोरखौ फोरोंनायनि थाखाय मोनसे राव फोरोंनायनि थाखाय मोनसे गोदान एबा सरासनस्रा बिखान्थि होननानै बुंनाय जादों होनदों खोनासंनाय बुंनाय फरायनाय आरो लिरनायखौ। दा बेखौ जोङो लानांगोन। बेनिफ्राय नायदो मोनफा मोनफा टपिक हिसाबै खारलांसै दाना लिसेनिंनिफ्राय लागोन बेनि उनावहाय स्पिकिं रिडिं राइटिं मोनफा मोनफा पार्ट बुंलांगोन। बेनि A to Z मोनफ्रोमखौ फरायलानो थांनाय नङा गोबावथार जागोन मोनब्रैबो कभार खालामदों जिहेथु बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ फरायनो हागोन। जा एसे आङो मा नायनांगौ बेखौल' खोन्थालांनो नागिरदों। लिसेनिंआ मा होनदों जोंनि गथ'फोरनि एबा सासे मानसिनि मा फार्स्ट जोनोम जानायनि उनावहायनो बिथाङा बेखौ सासे गथ'आ सोलोंजेनगोन आरो बेखौ बियो मादार एबा न'खरनिफ्रायनो बा बिमानिफ्रायनो बियो सोलोंजेनगोन। आरो बेनिफ्राय बे मा होनदों मोननै बिथिङाव बियो खोनासंनानै गियान मोनो होनदों। माबा स्पकन आरो बेनिफ्राय स्पकेन मोनसेया बुंनायनिफ्राय आरो मोनसेया भार्बेल आरो नन भार्बेल बे मा होनो हमनो हानाय आरो हमनो हायि मोननैखौबो जों खोनानो हागौ होनदों। खोनासंनाय आरो बेखौ जोङो मा होनो खोनासंनो थाखाय जोंनो गोसो होनांगोन होनदों। मेम'रि गोसोखांनायखौ नांगोन होनदों। बेनिफ्राय इन्टारप्रिटेसन माने मा सावरायलायनाय एबा बुंनाय सोंनाय फिननाय खालामलायनो हानांगोन होनदों। होमबासो जोंनो मा प्रपारलि रायज्लायनो हानायसिमबासो खोनासंनाया क्लियार जागोन होनदों। ओंखायनो मोनब्रैबो मोनसेया मोनसेनि सायाव सोनारलायो होनदों बेखौ जोङो गोसोआव लानांगोन। बेनि मानो होनबा खोनासंनो होननानै जोङो बुजियै रावफोरखौ जेरैजाय खाथियाव थानानै रायज्लायबाबो खोनादोंबाबो जेबो हाबा होनदों। नाथाय जोङो जेब्लासिम बेखौ मा रायज्लायफिननो हानाय जाया इन्टारप्रिटेसन एबा इन्टारफियार खालामनो हाया सावरायनो हाया रायलायफिननो हाया सोंफिननो हाया अब्लासिम जों बुजियाखै। बेखायनो लिसेनिंनिफ्राय बुंनाय थानांगोन स्पिकिङाव बारलांनांगोन। दा बेबो सरासनस्रा बुंनाय। दानिया नायदो लिसेनिंनि मा होनो बाहागोखौ खोनासंनायखौ मोननै बाहागोआव राननो हायो होनदों। क्लासिफाइ इन 2 काइन्डस होनदों मोननै बाहागोआव। बेनो इन्टारेक्टिभ लिसेनिं गोसो होनानै खोनासंनाय आरो मोनसेया नन इन्टारेक्टिभ लिसेनिं
गोसो होआलाबा खोनासंनाय होनदों बे मोननै इन्टारेक्टिभ स्पिकिंआव जोंना मा जानो हागौ नाय गोसो होनानै एबा थोंजोङै होननायबो बुंनो हागौ नन इन्टारेक्टिभ होननायखौ जोङो गोसो गैयै एबा खेंसालियायैबो बुंनो हागौ होनदों खेंसालियाबो बुंनो हागोन बर'आव मा होना नोंसोरनि देना आनजादनि सायावसो खोनासागोन बियो दा इन्टारेक्टिभ आरो नन इन्टारेक्टिभ होननानै जों लाबानो जाबाय इन्टारेक्टिभा जाहैबाय जोंना मा होनदों खोनासंग्राया सावरायफिननो हानाय मा जायो माने फेस टु फेस सावरायलायनायाव खोनासंनाय नोंजों आंजों रायलायनायाव खोनासंनाय होनदों ओमफ्राय नन इन्टारेक्टिभा जाहैबाय होनदों गोजाननिफ्राय खोनासंनाय जेरै रेडिअ'आव टिभिआव फिल्माव जायखौ जोङो मा सानैजों थाबनो एबा सावरायलायफिननो कमेन्ट होफिनलायनो हाया होनदों जेरै जायबा मोगथाङाव फेस टु फेसबा जों सावरायोबा मा ओंख्रि जाखो होनबा बुंफिननो हायो खोनानाय लोगो लोगो नाथाय नन इन्टारेक्टिभबा जोंना मा होनदों सावरायफिननो हायि एबा गोजाननिफ्राय खोनासंनानैल' लानाय आरोखि जेरै दा नोंथांमोनहा आंनिखौ खोनासंगासिनो आंजों फेस टु फेस रायलायनो हायाखै लाइभ नङा थारमाने बेबायदि होनदों बेखौ नायदो बेनिफ्राय लिसनिं क्लासरुम इमप्लिकेशन्स एन्ड एक्टिभिटिस खोनासंनायजोंखौ क्लासरुमाव जोङो मा बिथिङै लांनो हायो होनदों इउज अथेन्टिक अडिअ मेटेरियेल्स होनदों माखासे फोरोंसोलों आगजुनि अडिअ मेटेरियेल्सफोरखौ जोङो बाहायनो हायो कनभारसेसन्स खालामनायाव एनाउन्समेन्ट फोसावनायाव इन्टारभिउफ्राव शर्ट टक्स सुंद' सावरायनायफ्राव बेफोरखौ होनदों बेनिफ्राय आरोबाव मोनसेया मा होनदों मोनसे थांबाय मोनसेया फ्रि लिसनिं टास्क बेखौ बाहायनो हायो होनदों बिल्ड बेकग्राउन्ड नलेज उनावहाय खोनासंहोनो थाखाय माखासे मा होनो बेकग्राउन्ड नलेज खालामनाय टिच भकेबुलारि सोदोब हान्जाफोर बुंनानै होनाय सोदोब बाख्रिफोर बे सेट ए क्लियार पारपस लिसन फर मेन आइडियाआव गुबै बाथ्राफोरखौ गोसो होनानै खोनासंहोनाय फोरोंनानै बुंनानै खोनासंहोनाय बे वाइल्ड लिसनिं टास्क बे मोनसेया नायदो 3 नाम्बाराव वाइल्ड लिसनिं टास्क इउज गेप फाइल्स नट टेकिं मेटसिं एक्सारसाइज एन्ड अर्डारिं टास्क टु फकास एटेनसन अन इम्पर्टेन्ट इनफरमेसन बे बेनिफ्राय 4 नाम्बाराव दङ पोस्ट लिसनिं टास्क बेखौ मोनसे डिसकास सामाराइज सावरायफिननानै बुंनानै फोरोंनायखौ उनाव सावरायफिननानै रल प्ले सोंनाय फिननाय खालाम गावसोरखौ बुंहोनानै बेबायदि क्लास रुम सिङाव खालामनो हायो होनदों दा बेफोरखौ सोंनो हागौ रल प्ले बबे मा होनो खोनासंनायनि बबे बाहागोआव गोग्लैगोन होनना पोस्ट लिसनिं टास्कआव गोग्लैगोन बेबायदि सोंनो हागौ बेनिफ्राय मा होनदों माल्टिमिडिया एबा अडिअ क्लिप्सखौ जों खोनासंनायनि बबे मोनसे बाहागोआव क्लासरुमाव बबे मोनसे बाहागोआव हागोन बेबायदि सोंनो हागौ होमबा बेफोर पइन्टखौ जों गोसोआव लानांगोन आरो दा बेबायदि सोंनो हागौ बे भकेबुलारिखौ जों बबेयाव खोनासंनायखौ फोरोंनायाव भकेबुलारिखौ जों माबायाव बाहागो हागौ होमबा प्रि लिसनिं टास्कआव बाहायनो हागौ होनदों बेफोरखौ सोंनो हागौ आरो बेबायदि कुइसना बेबायदि जानो हागौ ओंखायनो बेखौ नट्सखौ फुरा गोसोआव लानांगोन आरो होमबा 5 नाम्बाराव ट्रेन लार्नार्स टु इउज लिसनिं स्ट्रेटेजिस बे ट्रेन लार्नार्स टु इउज लिसनिं स्ट्रेटेजिस खोनासंनायनि गोहोखौ बांहोनो थाखाय फोरोंनांगोन होनदों जेरै प्रिडिक्सन फ्रम कन्टेक्स्ट रिकगनाइजिं डिस्कर्स मार्कार्स बेनिफ्राय लिसनिं फर की वार्ड्स गुबै बाथ्राफोरखौ गुबै सोदोबफोरखौ खोनासंहोनानै गोसोआव लानाय माने एसे हल हायाबाबो फिसानो गोनांफोरखौ आरोखि दा बे थांबाय होनबा जोंना लिसनिंनि बेनिफ्राय जोंना स्पिकिं बेबाराव स्पिकिंनि पार्ट स्पिकिंआ जाहैबाय स्पिकिं माने मा बुंनाय बे बुंनायखौ जोङो नायदो सरासनस्रा बुंनाय बेखौ नायदो स्पिकिं इज द प्रडाक्टिभ अर एक्सप्रेसिभ स्किल इन दा अरेल मुड सावरायलायनायाव खुगाजों बुंनायनि मा खुगाजों बुंनानै बेखेवजेननाय बेखेवनानै बुंजेननो हानाय बुंनायासो बुंजेननाय मोनबासो ओंखारजेनो नालाय बे मोनसे दानिया फैदो नायदो अब्ला नुनो मोनबाय स्पिकिंनि सोमोन्दै जोङो बेवहाय मा लिरदों बेखौ नायना लाबानो जाबाय नै स्पिकिंआ मोनसे प्रडाक्टिभ प्रसेस एबा प्रडाक्टिभ होनदों मानो होनबा बेयो बुङो ओंखारो सिङाव सोनानै लाया खोनासंनायासो सिङाव सोना लागोन नाथाय ओंखारफिना नाथाय बुंनाया ओंखारफिनो प्रडाक्टिभ बेखायनो बेखौ जों गोसोआव लानांगोन बेनिफ्राय नैबे नायनोसै 3 kinds of speaking in situations होनदों मा होनो बुंनाया मोनथाम रोखोमाव जायो होनदों मोनसेया इन्टारेक्टिभ बेनिफ्राय पार्टियेलि इन्टारेक्टिभ आरो नन इन्टारेक्टिभ होनदों नैबे मोनसे जोङो दहाय स्पिकिंखौ लिसनिंखौ मोननै मोनदोंमोन दाना स्पिकिंआ मोनथाम होनदों इन्टारेक्टिभ फेस टु फेस कनभारसेसन टेलिफनजों रायलायनाय माजों रायलायनाय फेस टु फेस
पार्टिकुलारलि इन्टारेक्टिभ बेयो जाहैबाय स्पिच लाइभआव रायलायनाय अडियेन्स कनभेनसनेलि ओमफ्राय बेनिफ्राय बे सावरायलायनाय गावजों गाव बेनिफ्राय लास्टआ होनदों नन इन्टारेक्टिभ बेयो जाहैबाय मा बबेनिबा अडिअ ब्रडकास्ट खालामनाय मानाय गान दामनानै होनाय बेफोरो रायलायजायि कमेन्ट हरजायि लाइभ नङि बेफोरो नन इन्टारेक्टिभआव गोलैगोन होनदों बे स्पिकिंनि बाहायबाय बेनिफ्राय नायदो क्लासरुमनि बिथिङाव स्पिकिंआ माबादि बाहायजायो क्लासरुमाव बे जादोंलायनो क्रिएट frequent opportunities for pair work and group discussion to practice real interaction and turn taking बे मोनसे नै 1 number 2 use task-based activities problem solving interviews information gave tasks दा बेफोरो 3 number focus on pronunciation stress rhythm बेनिफ्राय नायदो intonation बेफोरो माने सुर देंखो बोनाय मानाय बे प्रनाउन्स बोनाय बेफोरनि सायाव फकास खालामदों बे 4 नम्बरा टिच फांक्शनेल लेंगुवेज बेनिफ्राय नाय एन्ड पलिट स्ट्रेटेजिस बेनिफ्राय नायदो लास्टआव 5 नम्बराव दङ इनकारेज फ्लुएन्सि बिफोर एक्युरेसि इन साम एक्टिभिटिस बेखौ गासै मोनबा आदब क्लासरुमाव फोरोंनो थाखाय स्पिकिंखौ एबा क्लासरुमाव फोरोंनो हाबाफारि मा लानो हागौ एक्टिभिटिस बे सायाव होनदों नायदो रिडिं नेक्स्टआव रिडिं फैबाय नै दानिया रिडिं फरायनाय रिडिंआ मा बेखौ बाहाय नायदो रिडिं इज द रिसेप्टिभ स्किल बेहा फरायनाया गावनि सिगाङाव गोसो सोनानै लानाय लिसनिंआबो रिसेप्टिभ बेनिफ्राय प्रडाक्टिभआ मोननै थायलायबाय होनबा मा स्पिकिं आरो राइटिंआ प्रडाक्टिभ जाहैगोन बेनिफ्राय रिसेप्टिभआ लिसनिं आरो रिडिंआ जागोन आरो बेनिफ्राय नाय बाहाय फरायनायनि सोमोन्दै खिन्थादों बेखौबो दा नायदो पिडिएफ मोनखागोन जिहेतु बेनिफ्राय टाइप अफ रिडिं फरायनायनि बाहागोफोरा मा होनदों साइलेन्ट रिडिं सिरियै फरायनाय लाउड रिडिं गोसायै फरायनाय माने सुर साउन्ड ओंखारहोनानै बेनिफ्राय इन्टेन्सिभ रिडिं फर डिटेल्स गासैखौबो फरायनायनि रिडिं फर डिटेल्स इन्टेन्सिभ रिडिं इनभल्भ क्लोज स्टाडि अफ स्ट्राक्चार भोकेबुलारि मिनिं गासैखौबो जयै फरायनाय गासैखौबो गुदि खिथाब फिसानिफ्राय लानानै फरायजोबनाय इन्टेन्सिभ रिडिं एक्सटेन्सिभ रिडिंआ जाहैबाय लंगार टेक्स्ट फर जेनेरेल कम्प्रिहेन्सननि नभेल्स निउस पेपार मेगाजिन बेफोरखौ फरायनाया जाहैबाय माने एक्सटेन्सिभ रिडिं जाहैबाय दाख्लै जोंनाव जेरै फैदोंमोन बर'आव आसाम टेटआव फरायनाया बबेयाव गोलैयो होननाया बेबायदि जुदि मिनिं वार्डनि मिनिं भकेबुलारि गासिबो बेनि टन बेनि स्ट्राक्चार स्ट्रेस गासैखौबो फिसा हाबफानानै फरायबाय इन्टेन्सिभ होननाय जादों बेनिफ्राय लामसाम फरायोबा फराखौ लामसाम फरायोबा एक्सटेन्सिभ जागोन बेनिखायनो बेयाव नभेल निउस पेपार मेगाजिन्स स्ट'रिज बेफोरो गासिबो एक्सटेन्सिभ जागोन आरो बेनिफ्राय मा मोनसेया साइलेन्ट रिडिं आरो लाउड रिडिं बे मोनब्रै इम्परटेन्टथार बेफोरो बेनिफ्राय मेथड अफ आन्डारस्टेन्डिं बाय रिडिं मेथड अफ आन्डारस्टेन्डिं बाय रिडिं फरायनानै बुजि मोननायनि बिखान्थिफोरनो मा से नाम्बाराव दङ सी एन्ड टेल लुक एन्ड से मेथड बे मोनसे 2 नाम्बाराव लेंगुवेज एक्सपिरियेन्स मेथड 3 नाम्बाराव कन्टेक्स्ट सापर्ट मेथड बेनिफ्राय बे मोनथाम बेनिफ्राय रिडिं क्लासरुम इमप्लिकेसन एन्ड एक्टिभिटिस दानिया रिडिंखौ क्लासरुमाव माबोरै बाहायनो बिनि सायाव होलायबाय बे नाय दानिया फार्स्टआव दङ नै टिच रिडिं स्ट्रेटेजिस एक्सप्लिसिटलि बेनिफ्राय 2 नाम्बारा इउज ग्रेड रिडार्स एन्ड ए होल रेन्ज अफ टास्क टु बिल्ड कन्फिडेन्स एन्ड सास्टेन रिडिं बेनिफ्राय 2 नाम्बाराव दङ माने इउज ग्रेड रिडार्स एन्ड ए वाइड रेन्ज अफ टेक्स्ट बिल्ड कन्फिडेन्स एन्ड सास्टेन रिडिं हेबिट्स बेनिफ्राय 3 नाम्बाराव नायदो एनकारेज comprehension practice through question, concept, maps and discussion rather than only factual recall. 4 number dong promote reading for pressure by providing time, space and access to as appropriate materials. बे 4 मोनब्रै बाहागोनि बे थांबाय अब्ला जोंना क्लासरुमाव फोरोंनायनि बेनिफ्राय नायदो नेक्स्ट राइटिं सायाव फैबाय नै दानिया राइटिंखौ नायसै दाना इम्परटेन्स
अफ राइटिं स्किलखौ जोंनो मानो नांगौ बिनि सायाव होनाय दङ मोननै मोनथाम पइन्ट राइटिं हेल्प्स लार्नार्स टु अर्गेनाइज दियार थट्स बे गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो थाखाय लिरनायासो जागोन मोनसे बुंनाया मोनसेमोन बेनिफ्राय बुंनानै जाय हाया लिरनायजों जों साबसिनै खिन्थानो हायो ओंखायनो लिरनायासो मोनसे सोलोंसाफोरनि साननायखौ फोरमायना होनो हानाय मोनसे बाहागो दा बेनिखायनो बेखौनो आं खोन्थादों बेनिफ्राय ससेखौनो फरायाखिसै नैबे 2 नाम्बार राइटिं डेभेलप्स मेन्टेल डिसिप्लिन लिरदावबाय थायोबा गावनि साननो हानाय बुजिनो हानाय गोहोखौ बांहोयो जौगाहोयो लिराबा जाया लिरबाय थाबा जागाव जौगाहोयो ओंखायनो लिरनायनि नांगोन राइटिं गिव्स क्लियारिटी एन्ड प्रिसिसन टु थट्स आइडियास बिकाम मिनिंफुल व्हेन दे आर रिटेन क्लियारलि बे आइडिया एबा सानदांथिफोरा गोसोखांथिफोरा जेब्ला लिरनानै फोरमायगोन अब्लासो महर मोनगोन आरो जौगाबोगोन बेनिफ्राय नायदो फ्रान्सिस बेकन बिथाङा होनदोंनाय फ्रान्सिस बेकन बिथाङा राइटलि सेड डेट रिडिं मेक्स ए फुल मैन मानसिखौ रिडिंआ फुल मैन खालामनो हायो जाफुंसार मानसि खालामनो कनफारेन्स ए रेडि मैन बेनिफ्राय रेडि मानसिखौ रेडि खालामनो हायो बेनिफ्राय राइटिं एन्ड एक्जाक्ट मैन लिरनाया मोनसे गुबै मानसि होनदों लिरनायासो सासे गुबै मानसि दाहैनो हायो होनदों सोर होनदों बे बाथ्राखौ गोसोआव लादो सोर होनदों बा फ्रान्सिस बेकन दिस शो डेट राइटिं इमप्रुभ्स एक्युरेसि राइटिं इज अल्सो ए प्रब्लेम सल्भिं स्किल बेबो मोनसे दा राइटार डिसाइड्स व्हाट टु राइट एन्ड हाउ टु राइट बे मोनसे इन एडिशन आरोबाव बुंबावनो हायो होनदों जे राइटिं स्ट्रेंथेन्स रिडिं एन्ड स्पिकिं स्किल फरायनाय आरो बुंनायखौ जौगाहोनायाव राइटिंआबो मदद खालामहोनो इट्स फर ओभारअल लेंगुवेज डेभेलपमेन्ट बेयो राव जौगानायखौ हेफाजाब होयो उइदाउट राइटिं इट इज डिफिकाल्ट टु प्रिजार्भ नलेज राइटिं हेल्प्स लार्नार रिमेम्बार एन्ड रिवाइज व्हाट दे लार्न बे मोनसे बेखौ नायदो बेनिफ्राय प्रिपेरेटरि स्टेप्स फर टिचिं राइटिंखौ फोरोंनायनि थाखाय माखासे बिखान्थिफोर नायदो बेवहाय बिफोर राइटिं लेटार्स अन वर्ड्स लार्नार निड्स प्रिपेरेसन जोङो सिगां प्रिपेयार खालामनानै लानो हायो बा सोलोंग्रोना लानो हायो प्रि हेन्ड ड्रयिं बे मोनसे लार्नार्स ड्र शेप्स फ्रीली एन्ड लार्ज शीट्स दिस डेभेलप्स हेन्ड मुभमेन्ट कन्ट्रोल ड्रयिं लार्नार ड्र शेप्स विदिन लाइन्स दिस इमप्रुभ्स कन्ट्रोल एन्ड एक्युरेसि बेनिफ्राय नायदो 3 नाम्बाराव एक्वेन्टेन्स विथ रिटेन फर्म बे मोनसे बेनिफ्राय नायदो लास्टआव मोनसे पइन्ट दङ जोंनानै टेकनिक्स अफ टिचिं राइटिं फोरोंनायनि लिरनायखौ फोरोंनायनि थाखाय माखासे टेकनिकफोर दङ मेथडफोर बे नायदो ओभार राइटिं बे मोनसे 2 नाम्बाराव दङ विथ द हेल्प अफ ब्लेकबर्डनि मददजों ओमफ्राय 3 नाम्बाराव कपिइं ए लाइन मोनसे बेनिफ्राय 4 नाम्बाराव कपिइं ए पेराग्राफ बे मोनसे बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नै एप्रोच टु टिचिं राइटिंखौ फोरोंनायनि एप्रोचफोरा मा बिखान्थि बुंगोन बर'आव सिस्टेमाबो बिखान्थि एप्रोचआबो बिखान्थि बर'आव एखेबा बिदिनो थांगोन आरो दा मा सोदोब बाहायनायसै बेनिफ्राय 1 नाम्बाराव गाइड राइटिं बेनिफ्राय कन्ट्रोल टु फ्रि राइटिं बेनिफ्राय 3 नाम्बाराव दङ फ्रि राइटिं आरो 4 नाम्बाराव पेराग्राफ राइटिं 5 नाम्बाराव ग्रामार सेन्टेक्स अर्गेनाइजेसन एप्रोच बेनिफ्राय 6 नाम्बाराव कम्युनिकेटिभ एप्रोच 7 नाम्बाराव प्रसेस एप्रोच बे प्रसेसआ जाहैबाय राइटिं इज टाफ इन स्टेज प्रि राइटिं पोस्ट राइटिं बे मोनब्रै 7 नाम्बारनि प्रसेस एप्रोचफोरा बेनिफ्राय मेथड अफ टिचिं स्पेलिं बे स्पेलिंआ राइटिंनि सिङाव गोग्लैयो जिहेतु बेखौ होफानाय जादों बेखौ नायाबाबो जानो हागौ जुदि फैबाय बायनोबो हागौ सानोबा नायनानै लाबानो जाबाय ड्रिल मेथड निउ ड्रिल मेथड इन्सिडेन्टेल मेथड प्ले वे मेथड बे स्पेलिं कारेक्सन खालामनायनि स्पेलिंखौ राइट खालामनायनि मोनसे बाहागो ट्रान्सक्रिप्शन मेथड आरो मोनसेया जाहैबाय लाक्साराव डिक्सनारि मेथड दा अब्ला जों नुनो मोनबाय गासै मोनथाम सिटेटनि सायाव क्लास लाबोबाय बे गासैबो थिउरि हिसाबै लाबोनाय जादों बेनिफ्राय प्रेक्टिस कुइसनखौ नोंथांमोनहा उनाव लागै मोननो नाजानो हागौ बेनिफ्राय आंबो थादों सोरबाया बुंहरबावदों जे नोंथांमोना प्रिभियास इयारनि कुइसनखौ सिटेटनि वेबसाइटआवनो मोनगोन डाउनलड खालामनानै लानो हागोन बेखौ बेनिफ्रायबो गोबां कमन गोग्लैगोन मानो होनबा गोबां बोसोरनि मोनगोन बोसोराव खननै जायो जिहेतु दा शेयार खालामनानै हो लोगोफोरनोबो बयबो मिथिनो हानायनि थाखाय इन्टारेस्ट जागोनब्लासो जोंहाबो एसेनोसै गोजोन्थों।